भारत भुटान नैबे सीमा ओनसोलाव दैनि जेंनाजों मोगा मोगि जानाय नैबे गामियाव अन्य बोसोरनिख्रुइबो नैबे बोसोराव खोब माने जेंनानि मोगा मोगि जानायखौ जों नुनो मोनदों। दायो जों नुनो मोनबाय जे 50 निफ्राय 60 फुट दैनि लेयारा गाहायाव थांबाय। खारन जों मिथिदों दे एबार नैबे बोसोराव अखानि जिथु बिबां बे अखानि बिबाङा खोब खम, जायनि जाहोनाव दैनि जि लोंनाय दैनि जि समस्या बे समस्याजों नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोगा मोगि जानांदों। आरो बे मोगा मोगि जानायखौ जोङो समाधान खालामनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो नैबे ओनसोलाव दाखालिबो बेरायफैदों आरो दिनैबो फैदों। आं दिनैयो फैनानै नैबे ओनसोलाव आंजों लोगोसेनो आं बरिं मेचिन लाना फैफाबाय। बरिं मेचिन लाबोनानै बरिं दै खुरनायनि जि बेबस्था बेखौ आं खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव मोनसे जायगायाव धरमपुराव जोङो मा होनना बुंदों दै मोनसे खुरबावगोन। 11 खन गामि नैबे ओनसोलाव दैनि जि समस्या बेजों मोगा मोगि जानांनाय बेखौ दायो बिटिआर सरकारनि जि थोननाय आरो बिटिआर सरकारनि जि स्टेप बेखौ जोङो दिनै हाबाफारि लानाय जादों। नैबे ओनसोला थारैनो गोबां माने गोजौ ओनसोल आरो बेहाय दैया गोबां गाहायाव जोङो बेखौ हमनो हाबाय। आरो बिनि बादैबो जोङो जोंनि भारत सरकारनि जि मोनसे मिशन जल जीवन मिशन बे मिशननि आन्दारावबो नैबे गामियाव नखर नखर जि दैनि टेप कानेक्शन बे कानेक्शना सोलिबाय थादों। जोङो मोनसे बिश्वास दङ जे मास मोनसेनि गेजेराव दै होनो हानायनि जि माने बेबस्था बे बेबस्थाया जागोन। जोङो दा जोंनि इन्जिनियार जोंनि सेक्सनेल अफिसार बिथांमोनखौ इन्सट्राक्सन होजों जे मास मोनसेनि गेजेराव जाहाथे नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो नखर नखर दैनि जि समस्या बे दैनि समस्याखौ समाधान खालामनानै होनांगौ। किन्तु इमिडियेट दायो जि मोनसे गोबां समस्या जों मोगा मोगि जानायखौ नुबाय बेखौ इमिडियेट जोङो सलुसन खालामनो थाखाय बरिं मेचिन लाबोनानै बरिं मेचिननि गेजेरजों बाहाय मोनसे सिन्टेक्स बसायनानै बेहाय माने टेप कानेक्शन माने न' जानाय नङा बियो जे बाहायनो 10टा 15टा टेप कानेक्शन होनानै रायजो राजाफोरा बिनिफ्रायनो माने दै लांनायनि जि सुबिदा बे सुबिदाखौ जों खालामना होनाय जागोन। गतिके आं आसा खालामदों रायजो राजाफोरा लोंनायनि जि दैनि समस्या बे समस्याया नैबे बरिंनि गेजेरजों समाधान जागोन आं बेखौ मिजिं थियो। लोगोसेनो जोंहा आरोबाव मोनसे मा होनना बुंगोन धरमपुर बे धरमपुरावबो गोबां मोनसे समस्याजों मोगा मोगि जानायखौ आं दाखालि थांनानै नुनो मोनबाय जे बेहायबो जाहाथे जोङो बरिं खालामखांनायनि उनाव जोंनि रायजो राजाफ्रा लोंनायनि दैनि समस्या बे समस्याखौ जोङो थारैनो रायजोफोरनो समाधान खालामनानै होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। आङो बिटिआरनि माने पिएचइ डिपार्टमेन्टनि सासे मावफुं सोद्रोमा जानानै नैबे जोंनि भारत भुटान जि सिमना ओनसोल बाहायल' नङा जोंहा रुनिकाटा ओनसोलाव दागगारि ओनसोलाव गोबां नैबे साहा ओनसोलाव दैनि जि समस्या बे समस्याया दायो गोबां जानायखौ जों नुनो मोनदों। खारन देग्लाय जि अखानि बिबां बे अखानि परिमान बे अखानि परिमाना खमायनायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोनबाय जे 50 निफ्राय 60 दैनि लेयारा गाहायाव थांनायनि जाहोनाव नखर नखर बानायना लानाय जि टिउबवेल बे टिउबवेलाव दै राननायनि जाहोनाव दैनि जि लोंग्रानि समस्या बेखौ जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव बिटिआर सरकारा दिनै सरकारनि पदक्षेपजों सरकारनि जि नाजानायजों बरिं खालामना होनानै दै लोंनायनि समस्याखौ इमिडियेट समाधान खालामनो हानायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ दिनै खालामना होदों। दै लोंनायनि आंखालखौ नुनो मोनदों। बेफोरबायदि ओनसोलाव जल जीवन मिशन बिथांखिया माबायदि मावफुंजादों? जल जीवन मिशन बिथांखिया दायो खोब गोख्रों मोनसे मावथायजों खामानि मावबाय थादों। बियो 2024नि गेजेराव कमप्लिट जागोन आरो बहाबा बहाबा जोंहा थालांदों। बे थालांनायाबो जोंहा नैबे मा होनना बुङो कड अफ कन्डाक्ट रिजाल्ट मोननायनि उनाव बे खामानिफोरखौबो मावफुंनाय जागोन। आरो जोंनि साहा ओनसोलाव जि मोनसे समस्या बे समस्याखौ जल जीवन मिशननि गेजेरजोंबो समाधान खालामनाय जागोन। आरो जोंनि बिटिआर सरकारनि जि मोनसे सरकार दङ बे सरकारनि पिएचइ डिपार्टमेन्टनि गेजेरजोंबो जेराव जेराव समस्या जादों बेखौ जों बिटिआर सरकारनि पिएचइ डिपार्टमेन्टनि गेजेरजों समाधान खालामनायनि मोनसे जि मावथांखि बे मावथांखिखौ जोङो दिनै
जों रुजुनानै लानाय जाबाय गतिके आसा खालामो जेसेबांखिनि समस्या जाया मानो समस्यानि थाखाय समाधान खालामनो बिटिआर सरकार दङ बहाबा समस्या जादोंबा जोंनो खबर हो बे समस्याखौ जोङो इमिडियेट समाधान खालामनायनि थाखाय जों दङ बिटिआर सरकार दिनै दङ गतिके आसा खालामो रायजो राजाफोरा बे समस्याखौ माने समाधान खालामनायाव जोंजों हेफाजाब आरो मदद होगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव बिएसएटि सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बिएसएटि सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022719299 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।